मालाबा फैयोबा बे पार्कआव हाबफैयो आरो ना पार्कनि नामखौ सोंथ'वाखै जों Oh my god! Wow! नैबेयाव नायलाय गाइसमोन ओमफ्राय इथिं पार्कआ ओरैजाय आरो ना पार्कखौ नायदो नैबेयाव मालाय खासि सिख्लाफोर दं आरो ना जिरायनानै गुफुर गुफुर नै कपल्स इथिं कपल्स oh one more couple oh ho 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 so लोगोफोर जोङो मोनफैबाय आरो ना मेकडुड भबनाव हाबफैबाय ओमफ्राय नै बिथिं नाय आरो ना बिल्डिंखौ र' गोजाननिफ्राय देखायनि गाइसमोन बिदि आरो ना नै नोंसोरथ' गुवाहाटि नुफेराखै गाइसमोन नै नायनाला नै गुवाहाटि गाइस So hello and welcome back to my YouTube channel. तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर तो दिनैहाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय मा होनो लोगोफोर गुवाहाटि थांनो नागिरदों आरोना लोगोफोर मा होनो जोंनि बिटिआरनि एप्लाइ फैदों नालाय अफलाइन बिनि थाखाय दा आइपिअखौनो मोनाखै आरोना तो आइपिअ लायनो थांनो नागिरदों जोङो एकदम पस्टेलनि हेड अफिसाव आरोना लोगोफोर गुवाहाटियाव मेकडुड भबनाव तो दायो रौतायाव दङ आरोना रौतानिफ्राय जों थांगोन स्टेसनावहाय दङ तो मोनोना मोना नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना जिब्रन ब्लग्सबो दंफायो आंजों लोगोसे ओमफ्राय दा ट्रेन नेगासिनो आरोना तो नोंसोरो नायलांबाय थादो दिनैना एसे ट्रेभेलिं ब्लग टाइपनि जासिगोन आरोना भिडिअआ नायलांबाय था देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मेकडुड भबनखौबो देखायहैनोसै नोंसोरनो लोगोफोर नोंसोर नायलांदो तो स्टे ट्यून गाइस सो गाइसमोन मा होनो फाइनालि जों ट्रेनाव गाखोबायनो आरोना मा होनोमोनलाय इन्टारसिटि एक्सप्रेसजों गुवाहाटिनिजों बेबायदि नैबे खनायावसो नै टयलेट आसोला नै गुटखा जाबावदोसो इटिं गुटखा नै गाइसमोन फैलायबाय आरोना मा होनो ट्रेनाव डार्लिंफोरा होबोखायो आरोना आंनि डार्लिं सब धान की खेत है ये सब कुछ दिन बाद ये सब गायब होने वाला है यहाँ से कहाँ जाएगा बिल में जाएगा ये बिल में हाय होनहरबाय हाय एक चुम्मा दो एक चुम्मा वाव नाइस गाइसमोन नैबे बै नुहुरनाय हाजोआ नीलाचल पाहाड़ आरोना कामाख्या साला बैनो आरोना ओमफ्राय बेयावनो एग्जामाव फैयो आरोना गाइसमोन बे नीलाचल पाहाड़ा कामाख्या मन्दिरा बहा दं होननानै सोङो नालाय ओइलाय स' गाइसमोन नैबेनो आरोना मालाबा बरिया देखायगोन आं स' लोगोफोर फाइनालि गुवाहाटी रेलवे स्टेशन माने पल्टन बाजार मोनफैबाय आरोना लोगोफोर कुछ आइडिया नहीं है हमको किधर जाना है बस जा रहा है नहीं यार ना दायो रिक्सा लानोसै नङाबा बास मोनबा बासजों थांसै आरोना गाइसमोन तो लामाया माथिंखाय स' गाइसमोन जोंबो नैबे लिफ्टआव गाखोनो नागिरदों आरोना गाखोनो मोनफेरि मानसि नालाय गाइस हम चल रहे हैं पीछे देखो मेरे पीछे पीछे से देखो स' लोगोफोर नैबेयाव नाय आरोना नैबेयो गुवाहाटी रेलवे स्टेशन पल्टन बाजार आरोना नैबेनो गाइसमोन नोंसोर नुवाखैबा नायना ला आरोना मोजाङैनो तो हम गाइसमोन गोबावनि उनाव दिनै रिक्सा गाखोबाय आरोना नै मजा नांखादों ओइ मटरनिसो माथो मटर निकी पुरा ओ पुरा मटर निकी मोटर नि आरोना गाजा स्पिडआव खारखादों मागो मजा लगे रे पेडल मारना नहीं पड़ा मतलब मैंने पेडल काढायला आरोना गाइसमोन अच्छा पेडल भी मार सकता है ना बैटरी से चले माने पेडल मारिबो पारि वाव नाइस गाजा आरोना नै खुरानि रिक्साया खावखादों वाव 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 पूरा गुवाहाटी दिखा सकता है पूरा ये देखो गाइस
नोंसोरथ' गुवाहाटि नुफेराखै गाइसमोन नै नायना ला नै गुवाहाटि गाइस गाइस ओ मा ये देखो बिथिं दं आरोना नेहरू पार्क ओइटु आरोना गाइसमोन दा जोङो गोदाव सोराव मोनबा बेयाव थाफैनोबो हागौ आरोना दसे टाइमखौ दा ट्रेनबो नेनांगोन नालाय थांफिननांगोन औ नैबे मेन गेट आरोना नेहरू पार्कनि गाइसमोन लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना मेघदुत भबनाव हाबफैबाय ओमफ्राय नै बिथिं नाय आरोना बिल्डिंखौ र' गोजाननिफ्राय देखायनि गाइसमोन मेघदुत भवन गाइसमोन बिदि आरोना नै ओमफ्राय जों दा मोनफैबाय ओमफ्राय दा टिकेट लाहैनोसै आरोना दा जे गोजौआव होनदों बे लाइनाव थादों थ' गाइस आंबो थांसै गोजौआव जोंनाव दङ IPO थ' लाइना एरैनो आरोना गाइसमोन लाइनालै गाइसमोन नै नाय गोलाव आरोना गाइसमोन ओमफ्राय आरो नै उनावबो जाबावबायसो लाइन गोलाव मानि नै गाइसमोन मोनबाय आरोना चेकबुकखौ रोजा रोजा खालि एकदम साइन होजोबखानाय गांसेयाव 1L साइन होजोबखानाय आरोना गाइसमोन दा बेखौ सिफायनो नागिरदों बेयाव बेंकआव गाइसमोन बेसेबां बुरजा हाबगोन एकाउन्टआव साननानै सानख'नो हानाय नङा आरोना गाइसमोन ओमफ्राय दा जोङो गोदाव सोराव मोनबाय नालाय ट्रेनाबो दा मा होनो 4टा साराय 4टायावसो ना थ' दसे बै नेहरू पार्कआव बेरायहैनोसै आरोना गाइसमोन बरिया बेरायनोसै ओमफ्राय दसे सावरायलायनोसै आरोना मोजां गाज्रि ना मा होनो ओमफ्राय माखासे सिनारिफोरखौ देखायनोसै नेहरू पार्कनिखौ थ' नायलांदों ओमफ्राय जोंहा नै उदालगुरिनि सासे लोगो दं आरोना बिथिंजाय बेहाबो नैबेखौ लाना दोनखानाय दंमोन आरोना नैबे बुस्थुखौ सासे लोगो लाना दोननो थिननायमोन नालाय दारि गोलाव थ' लाना दोनदों आरोना बेयो जोंना ब्रादारा ओमफ्राय दा बे गुवाहाटियावनो थायो नाय देरहासार नाम आरोना बिथांनि नामा आदा देरहासार लाइक खालाम नामा सोरबाफोर आरो फसायनाय दङबा बुंना लाहर आरोना बिदि कमेन्टफोराव आङो कन्टेक्ट खालामनो हागोन दा बेनोसै आरोना दा बिथाङा डिउटि दङ गुवाहाटियावनो साकरि मावो नालाय बियो दा डिउटियाव थांसिगोन आरोना गाइसमोन सिंगोलसो आंबो थ' दे नायलांबाय था गाइसमोन बास आरोना गाइसमोन नै गुवाहाटियाव फैबा नैबे एसि बासाव गाखोनो मोनगोन आरोना इलेक्ट्रिक बासाव ओमफ्राय जोङो दा बहा थाङो बहा मानो जागासिनो आरोना ओमफ्राय बे बर' साइडआव ससे थाबायलांनानै बेरायहैनोसै होनना सानदों आरोना ब्रह्मपुत्र जिङाव ओमफ्राय थाबायलांसै आरोना फै ओरैजाय बैयाव बे पार्कनि टिकेट लादों आरोना बे ब्रह्मपुत्र जिंनि ओमफ्राय मा मा दङथाय सानैजों 100 टाका लाबाय आरोना गाइसमोन बिराद दुखुनि खोथा बैग भी चेकिंग करता है रे बाबा ये देखो सिक्योरिटी लोग ओमफ्राय नैबे पार्क आरोना गाइसमोन बे पार्कआव दा जों सानैजों 100 लाबाय आरोना 100 लाबाय आरोना सानैजों पागल भाबिसा नेকি नैसो ओमफ्राय जों दा एसे गुटका माबा माबि चेक खालामदों आरोना पार्कआ क्लिन गाइसमोन मानो मिस कल फैनाय माबाय आंनाव फैयाखैबो फैदोंमोन नै खनसे भिउ होना होनि आरोना वाव ओमफ्राय जोङो थाबायलांगोननि जोङो ओइ सार मा होनदों सान्दुं गोसा थार सायाव दसे जिरायनोसै गाइसमोन जायगाया फटक लानो बिराद बरिया आरोना दा जों दसे फटक लालाबायनोसै आरोना इफोराव आरोना गाइसमोन लोगोफोर सानै साइज समायना कापोल फैदों आरोना बिसोरखौ आङो जुम खालामना देखायगोन आरोना लायो लोगोफोरनि आखाइ हमलायना फैदों मालाय ये देखो गाइस जों लोगोफोर मा होनो ओरैजाय ब्रह्मपुत्र सेरखौ देखायनो नागिरदों आरोना एसे
बिथिं मालाय नै कापोल्स बिथिं कापोल्स oh one more couple oh ho ओमफ्राय जों दा ओरै फैदों आरोना ब्रह्मपुत्रखौ बेनिफ्राय जा साइसनिफ्राय गाइसमोन वाव नै ब्रह्मपुत्रआ नायदो आरो वाव नाइस ओमफ्राय नै बिथिं नै ग्रीन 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 लुकिं असाम बै उमानन्दमोन दा बै गाइसमोन उमानन्द आरोना बै दै गेजेरनिया इधर टाइल्स लगाया हुआ है दिल गार्डन गार्डन हो गया गाइस नैबेयाव नै बिराद बरिया फुलखौ मा होनो मानला होदों आरोना गाइस वाव बिराद मोजां भिउ नै पर्ट्रेट लादो एबार पर्ट्रेट मानसियानो साइज गैयालै ओंखायनो साइजखौ नुवा स' लोगोफोर जायगाया बिराद मोजां आरोना बेरायनो ओंखायनो 50 थाखा लादों आरोना बे ब्रह्मपुत्रनि भिउखौ बरिया नुजोबो नालाय गाइसमोन नै ओमफ्राय दा जों ओरै आवगायलांलायनोसै आरोना आगायलांलायनोसै नै वाव ओइयाव मोनसे कापोल दंबावो गाइसमोन नै बेखायनो 50 थाखा लायोलै गाइसमोन नोंसोरबो फैबा मालाबा हाबफैबानो जाबाय आरोना स' इन्टारेस्टिं बिउटीफुल मतलब पैसा वसूल हो जाएगा नहीं यार ना नीचे में क्या है बिथिंबो दं आरोना नै वाव सो ब्यूटीफुल नहीं बिटिंग सुंदर सुंदर परियां इधर भी है घूमने आई है मा होनो गाइसमोन जायगानिफ्राय दोरोदनोनो गोसो जायाखै आरोना ओरैबायदि मोजां नाङो ओमफ्राय ओरैबायदि सिख्लाफोरबो फैबाय थायो एकदम सिख्लाफोर आरोना बिथिं ओरैजाय उनाव नाय गाइसमोन सब सिख्लाफोर कापोल सिख्लाफोर आरोना ओमफ्राय नै बिथिं नै इउटुबार्स नामासो फैदों आरोना कापोल मोनसे ये देखो नहीं बिथिं आरो ये बर्ड कौन सा है बर्ड बै नै सिख्लाफ्रा गोजौआव थानानै नायबाय थादो जोंखौ नायदों गाइसमोन जोंखौ नायदों ओमफ्राय बियो बिराद हेन्डसाम ओंखारदों आरोना बे फट'आव ओमफ्राय दा सेस आरोना मानसिफ्रा फिदा जाजोबसिगोन ओइ फिशिं हियार नै गाइसमोन आं जुम खामनि ये देखो गाइस अच्छा नोंसोरो मालाबा फैयोबा बे पार्कआव हाबफै आरोना पार्कनि नामखौ सोंथ'वाखै जोङो ओमफ्राय दा दसे थाना बेयाव फुरा वाटार स्प्रे होजोब्बाय नै फुरा माबा नुदों आरोना दै नांनाय नुदों वाव यहाँ से तो नज़ारा अलग है एकदम दै खाथिथाराव फैबाय आरोना जोङो ओमफ्राय नायदो आरो दैखौ एबार येस नैबेयाव ना बोननायलाय गाइसमोन ओमफ्राय बिथिं पार्कआ ओरैजाय आरोना पार्कखौ नायदो
नै बेयाव मालाय खासि सिख्लाफोर दं आरोना जिरायनानै गुफुर गुफुर गाइसमोन एबार सुन्दरिफोरखौ नायदोलाय आरोना बिराद सुन्दरि फैखादों नै गाइसमोन अ माय गड नै मालाय सेल्फि लादों बिथिंजाय आरो नै सुन्दरि ओमफ्राय जोङो सिनारिफोरखौ नायनानै फैफिनबाय आरोना लोगोफोर मोखांथिं फैफिनबाय ओमफ्राय नैबे मोखाङावहाय मोनसे फख्रि दं आरोना गाइसमोन बेयावहाय फख्रियाव मा जादों बेखौ नायनो नागिरदों जों दैया मावबाय थादों आरोना आदसा सिप दं आरोना ओमफ्राय नैबिथिं माखासे मानसिफोरनि फट' लालायबाय थादों आरोना गाइसमोन स' लोगोफोर मा होनो जों बिनिफ्राय थांफिनसै आरोना जायगाफ्रा बिराद मोजां ओमफ्राय नैबेयाव मोनसे फट' लानि आरोना बेयाव ओइ वान फट' प्लिज नैबेयाव मोनसे फट' लागोन आरोना आङो जायगाखौ मोजां नुदों आरोना नैबेहाय इधर एक फोटो लेगा हम अच्छा फोटो लेना है ओहो चेहरे में धूप आया हुआ है गोलोमजोब्बाय आरो बिराद ना दङ आरोना गाइसमोन नैबे फुख्रियाव देखायनि र' नैबा खावै ना जापान ओमफ्राय नैबे गल्डेन दं आरोना गल्डेन गुफुर बेनो गाइसमोन करीब से दिखाते हैं खारलांबाय नहीं भागे रे वो वाला देखो वाइट एंड गोल्डन बेमार बायदिसो बियो आरो ये देखो इसको क्या पोलियो हुआ है क्या उसको जानो बिदिनो दां ओइ नैथिंबो फाख्रा सिख्रा जापान लांनानै जाहैनो बिराद मोजां जादोंलै नै माबाबो दं मा होनोमोनलाय ग्रास काप ना फकुवास दां कमल काट ओरैबायदि आरोना दैयाव सोमसै नामा गाइसमोन दैयाव सोमनो लुगैलायबाय मबाइलखौनो देखो मुझे सबसे ज़्यादा ये अच्छा लगा और ये तो आ रहा ही है इतना सारा फिश डेंजर